फ्राय जों फोरमान मोनो जे प्रमद बर'आ सासे थगायसुला नेता बेनो फोरमान जादों रायजो राजाफोर आरो बिथांनि दैदेननायाव जोंनि बिटिसि ओनसोला माब्लाबा डेभेलपमेन्ट जाला आखानाय सरकारा जोंना बे हाग्रामा महिलारि सान दैदेननाय सरकारानो जोंनि थाखाय जथेस्थ' मोजां बेखौ जोंहा मोनदांनाय फैदों आरो दा खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरनायना हरनाय थाबाय बिपिएफ आरो इउपिपिएल जों मा कन्ट्रोभार्सि सोलिगासिनो दायो नोंथांमोना जुदि मिथिनो लुगैदोंबा आंनि भिडिअनि गेजेरजों फुल खोनासंबानो जाबाय लोगोफोर आरो जुदि आंनि भिडिअखौ नोंथांमोना स्किप खालामोबा बुजिना मोननाय नङा बेनिखायनो आंनि भिडिअखौ नोंथांमोना स्किप खालामालासेनो फुलहै खोनासंबानो जाबाय लोगोफोर मा कन्ट्रोभार्सि जागासिनो मा रायलायगासिनो गावदों गाव बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजोंनो खोनासंदो जोंखौ थगायबाय रायजो राजाफोर इलेक्सन समाव बुंदोंमोन न'खर न'खर साख्रि होनायनि बाथ्रा नाथाय बिथांमोना गावनि जे बुंनाय बाथ्रा बेखौ दिनै लाखिनो हायाखिसै बिनिफ्राय जों फोरमान मोनो जे प्रमद बर'आ सासे थगायसुला नेता बेनो फोरमान जादों रायजो राजाफोर आरो बिथांनि दैदेननायाव जोंनि बिटिसि ओनसोला माब्लाबा डेभेलपमेन्ट जाला दिनै स्कुल कलेज मोनसेबो जाला नोंथांमोना नुनो मोनदों बिटिआर एकराव लिरनाय एनआइटि जानांगौ कच फेक्टरि जानांगौ ट्राइबेल इउनिभारसिटि जानांगौ बायदिसिना इनस्टिटिउसनफोरा दिनै थांनाय जानुवारि मासनि 3 तारिखआव जे रिभिउ मिटिं जादोंमोन दिल्लीयाव बे मिटिंआव बिथांमोननि गासिबो जे मोननांगौफोरखौ दिनै माने रिजेक्ट खालामजोब्बाय बयबो मिथिगौ बयनिबो आखायाव दिनै बेनि रिजुलेसन नायबोफ्रा दंजोबसै बेनिखायनो प्रमद बर'आ सासे टेलेन्ट नेता फैनाय नेता बेनिफ्रायनो प्रमान जादों रायजो राजाफोर दिनै बिथाङा सोरनिबा बुंनायाव दिनै सोरनिबा नेतानि बुंनायाव सोलाय सखाबनानै जिराय सिखारलाय खालामग्रा सासे नेतासो बे जोंनि हाखौ रैखाथि होनो हानाय नङा दिनै चिराङाव नोंथांमोननि न'खौ सिफायना होदों बेसोर दुखुनांथाव बे न' गंसे खाफिननो बेसेबां टाइम नांगौ जोंनोलाय दिनै बिथाङा बुंदोंमोन हा होनायनि समाव बर' सारा जेला जाथिनि थाखाय हुज्रिख्राव बाथ्रा बुङोमोन बे समाव जों गोजांस्रिवलायोमोन जाथिनि थाखाय बिथाङा सासे थार सानग्रा सुबुं होननानै जोंनावबो फोथायनाय दंमोन जोंबो गाबफालायोमोन सार बेबायदि स्पिचफोरखौ खोनायोमोनब्ला खिन्थु दिनै बिथाङा गाव फैनानैहाय जेनेबा खामानि मावनो लाबाय मोनसेबो जाफुङासै बिथाङा लंकेयाव थांनानै राबन जाहैबाय होननाय बे मोनसे फोरमान होदों आरो बेनिखायनो जों बेखौ मोजां मोनाखैमोन जोंनि बै थाखानाय सरकारा जोंना बे हाग्रामा महिलारि सान दैदेननाय सरकारानो जोंनि थाखाय जथेस्थ' मोजां बेखौ जोंहा मोनदांनाय फैदों आरो दा आरो आं बेखौबो बुंगोन मादैमोन गोदो बिपिएफआ सरकार सालायनाय समावबो सोरबा साफा सानैया जेनेबा मोननांगौ खिनिखौ मोनाखै जानोबो हागौ दा जुदि जोंनि सरकारा फैफिनोब्लाबो 2025आवहाय बाहाय जोंहा जेनेबा सोरबा सरकारनि आसनिफोर मोननांगौ जेनेबा बेवहाय जोङो जोंनि पार्टिनिल' बिपिएफनिखौल' जोङो बेखौ होनाय जानाय नङा आरो जों बुंगोन सारखौबो सोरबा बिपिएफनिबाबो सोरबा कंग्रेसनि सोरबा इउपिपिएलनिबाबो मोननांगौ मानो जाय सुबुङा जाय बेक्तियाहाय जेनेबा मोनथावथाव बेखौ जों बासिनानै सेलेक्ट खालामनानै जों सारमोनजों रायलायनानैहाय हरगोन आरो मानो होनबा सासे गोरिब सुबुंनि सायावहाय जेनेबा पार्टिखौ दलखौ लानानै अयनाय खालामनायखौ जों लुबैया आरो दानि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जों बेखौ लुगैया जों बेखौ खालामगोन होननानै जों दा सानदों मैयासो बे सुदेमपारा गामियावनो सासे आबै बुरिमोन बियो खोन्थादों सरकारनि बे आइअआइ न'खौ मोनदोंनो आबैया मोनदों खिन्थु चेयारमेना बिनिफ्राय बेसेबां लादों 11,000 रां लादोंनो होनब्ला जों बिराद दुखु मोनदों आरोना सासे गैजायै सासे जेनेबा आबै बियो जेनेबा सरकारनि जेनेबा न' मोनबाय बिनिफ्रायबो मानो जेनेबा 11,000 गाहाम बायदि बिसोर लाखो बेनो बिथांमोननि जाख्ल'नाय गैयै सरकारा बिथांमोना होनदोंमोन थाइसेबो रां लाया जाख्ल'नाय सरकार नङा रायजो राजानि मोजांनि थाखाय खामानि मावगोन होनना बुंबाय थादोंमोन बेनो होनब्ला दिनै प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा सासे गैजायै आबैनिफ्राय जेनेबा मानो 11,000 लाखो बिसोरो बे आरो बेखायनो दिनै जेबो साननांगौनि बाथ्रा गैया जोंहा 2025आव जोंनि बिपिएफ सरकारानो फैफिनगोन बेयो रोखा जाखाबाय बेखायनो नोंथांमोनाबो जेबो बेले बेजे साना लाबायनो दा जों जाखांफुनाय लाइमोनफोरा ओंखारनायखौ नोंथांमोनाबो बोर सारस्रि आरो जोंनि जाथिनि हारिनि थाखाय जोंखौ मावलांनायाव नोंसोरबो थुलुंगा हो आरो जेब्लायबो जोंखौ बोर सारस्रि आरो नोंथांमोननि गामियावबो जुदि सोरबाफोर जों बायदि जेनेबा गोसो गुदुं हारिनि थाखाय जाथिनि थाखाय खामानि मावनो गोसो दंब्ला जोंनो खोन्थानानै हो जोंजोंनो जों लाफानानै खामानि मावगोन आरो साराबो जोंना ओरैबायदि मोनसे जोंखौ अनखायो मोनसे ओरैबायदि सुबिदा होयो बेबायदि दस्रा लिडारा होनाय नङा आरो बेनिखायनो दा नोंथांमोनखौ आं बेखौनो लास्टआव आरो बेखौनो खावलायबावगोन दा जोंनि बे जानो गोनां उफ्रा बिसायख'थि बेवहाय सुद्ध कुमार बसुमतारी सारखौनो नोंथांमोनहा नोंसिनि बेसेन गोसा भटखौ होनानैहाय देरहा होबानो जाबाय आरो गोजोन्थों।